Hello logoफोर, good morning. नै लोगोफोर, आङो आलुजों दाउ फेन्दा एवनो नागिरदों लोगोफोर। सारायाव जानबाय, सान्दुंआबो दिनै बारा गैया। लोगोफोर, आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदों प्लिज साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामना हो। थाव होबाय, नै दाउ फेन्दा होनो नामा? दाउ फेन्दा मैगंजों एवसै आलु। ओरै दङ कपि, सजना, आलु, कपि। जा मोजां बारदोंनि बिबारा, गोमोबो, जबाबो। दुंबायानो। थाइजौआथ' मावलिदोंमोन लोगोफोर, दा बार बारनानै नै सिरिजोब्बाय। मोनजागोन ना मोनजायाथाय, सान्दुंआबो गैया दिनै। बयबो बारदों, खिन्थु बायराथिं बारदों आरोना बिबारा। दिनै एसे दोमैलुलु बोथोरा। आयै सान्दुंआ गैबावलासो। सान्दुंआ दा दोमैसै, दुंबा हामसिगौ। देहायाबो दुरबल। संख्रि हालदै जिरा होखाबाय लोगोफोर, संगासिनो। नै लोगोफोर, सजना एवगासिनो दं साहा उनाव सिखारनायफोरनि। आलु कपि। सान्दुं दुंबायहाय, मोजां जाबाय। बेखौ एवग्रोनानै लानोसै, बिनि उनाव ना दंबाय सब्रैसो। थोआ नालाय दाउदै लायहोदों। मानसिफ्रानो 8 जन नालाय थोआ, ओंखायनो माखासे दाउदै जाथोंसै, माखासे माबा जाथोंसै आरो। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। आंनि दिनैनि रेसिपिखौ सानफ्रामबो हगारनो सानो, नाथाय हगारनो हाया लोगोफोर। मानो होनबा देहायानो थिग थाया आरोना। आरो गथ' गोरलैजों बिबारनि टमेट' फिसा आं होखानो जानायखौ देखायबाय थायाखै लोगोफोर। खोरखि लायबाय, खोरखि अखासो हासिगोन नामालै। खोरखि हालदै जिरा होनोसै आङो। लोगोफोर, आङो दा ओंख्रिखौ दै होनानै फैबाय, ओमफ्राय नै दा आं रुमाव फैदों आरोना। रुमाव दंफैयो नै। फुंनिफ्राय सिखारनानै खामानियाव थाङो नालाय, खननोबो मोनाखै आङो, बेखौबो खननो मोनाखै, बेखौबो खननो मोनाखै। लेथेर फिथेर दंजोबो। ओमफ्राय भिडिअफोरखौबो दैलि हगारनो हाया आं लोगोफोर, मानो होनबा कि देहायानो बारा थिग थाया आरो। लोमजालुबाय थायो, बिदिनो गगा होननांगौ ना मा होननांगौ। ओमफ्राय दाबो देहाया बारा थिग नङा, खिन्थु आङो
माइरं जावनांगोन बायदि जानानै दं जोंना माइरंआ जोबनानै दङ नालाय ओमफ्राय आं दिनै लानो गोसो जानानै लादों हायाबाबो लासाबबाय अननानै सोरबाफोर नुसनबायोब्ला ओरैनो डाटा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय लोगोफोर नोरैजाय नै न' लुबोगासिनो दं ओरैबो दङ आरोना आङो उनाव देखायबाय थानोसै नङाबा ओरै बिराद दै बिराद बाना जायोमोन आरोना बे एरिया बिराद बाना जायो ओमफ्राय दा बेवहाय न' जाफैजोब्बायनो गोदो बिराद लांदांसोमोन जोंना फार्स्टमोन आरोना लुफैनाया ओमफ्राय ओरै एकदम दै बुखोजोबो साफा थाबायनोनो खस्थ' जायोमोन दा नै न'खि न' जाजोब्बाय आंहा एसे लांदांखौसो मोजां मोनो लोगोफोर बेबायदि ख्रि ख्रि न'बाथाय बाबावोसो आङो आरो बैसागु जानोसैलाय ना बैसाग जानोसैलाय नै सुस्रांना मैया सुस्रांदोंमोन आङो आरो खावसे दंबावोसो मेरला खामानि ओरै जागासिनो दं मिस्थ्रिफोर दं ओरैनो बैखौबो सुदों बेथ' गैखाया नैबेखौ सुदों दंबावोसो नै बेनि रुम मेरला गोबां जायो आरो ओमफ्राय बैयाव दंबावो न' मोनसेबो बेनिखौबो सुबावनांगौ दङ बेनोसै आरोना न'आव थाबाबो एखमबा बरिं मोनो थानोनो बायो उफाय गैया पाउदारा गारि खारनानै पाउदार जाजोब्बाय नै बिना फैसानि पाउदार आंनि ओंख्रिया मारै जानानै दङ बेनोसै होबायहां फोगोनाखौ आलुआबो रुइद'आ नै लोगोफोर आंना ओंख्रिया नाखौबो हरदोंमोन नै दहाय हरबाय देखायाखिसै दा मोनबायानो आलु फुलकबि टमेट' सजना आरोना स' माबायदि मोनखो लोगोफोर आंनि रेसिपिखौ नायनानै कमेन्ट सेक्सनाव लिरना हरबानो जाबाय स' बिदिब्ला आङो एसेयावनो दोनसै स' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन